Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ बे समाव गासैखौबो डिजिटल आपडेट इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरना लाग्रोनाय जाबाय। दायो लोगोफोर रेलवेनिफ्राय जोंहा गोदानै साख्रिनि भेकेन्सि गोबां बुरजा ओंखारना फैदों। दा जोंहा बे पस्टआ मानि जाहैबाय जोङो दा बेनि पस्टखौ बिनि नटिसखौहाय जों नायगोन। दा बे पस्टआ जाहैबाय जोंहा लोगोफोर दङ बेवहाय एसिस्टेन्ट लक' पाइलटनि दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय जोंहा जागासिनो दङ। दा बेवहाय मा क्राइटेरिया एलिजिबिलिटि क्वालिफिकेसन फरायनाय नोंथांमोननि नांगौ बेवहाय मा बिदों बेखौ जों नायगोन लोगोफोर। बेनि एडभार्टाइजमेन्ट फाइलखौहाय नटिसखौ थारमाने दा बेवहाय जोङो नायलांसै लोगोफोर फारि फारि। दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय जोंना जागायबाय दै लोगोफोर 15 तारिखनिफ्राय जानानै जोंहा बेवहाय लास्ट डेटआ जाहैगोन लोगोफोर 14 तारिख जुन मासाव जोबहैगोन दै लोगोफोर। दा बेवहाय जोंहा पस्टआ गोबां बुरजा दङ। दा बेवहाय टटेल जोंहा पस्टआ लोगोफोरनै 11,127 जन दं दै लोगोफोर। बेनिफ्राय बैसोखौ नायना लाबानो जाबाय। बैसोआ नोंथांमोना 18 बोसोर बैसोनिफ्राय इलिजिबल जागोन। बेनिफ्राय 30 प्लास नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर। बेवहाय आं बुंखादोंमोन लोगोफोर नोंथांमोना 30 इयार्ससिम हागोन। बा बेवहाय लोगोफोर जोंहा SC ST केन्डिडेट्सफ्राहाय 5 इयार्स एज इलिजिबल थायो नालाय 35 इयार्ससिम नोंथांमोना इलिजिबल जागोन दै लोगोफोर। एज ग्रुप हिसाबै नायदो नोंथांमोना SC ST केन्डिडेट्सफोरनि डेट अफ बार्थआ बेसेबाङाव मायथाइयाव जन्म जानाय जानांगोननो 2 तारिख 7 मास मानि जुलाइ मासाव जुलाइनि 2 तारिखआवहाय 1991आवहाय जन्म जानाय हानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना आपार लिमिटआवहाय बे डेट अफ बार्थनिफ्राय नोंथांमोना हागोन दै लोगोफोर जायफोरा SC ST केटेगरियाव गोलैयो। बेनिफ्राय बाखिखिनि नोंथांमोना गुबुन केटेगरिखौ नोंथांमोना बेखौ नायना लादो दै लोगोफोर। दानि बेवहाय दं लोगोफोर नोंथांमोननि एप्लिकेसन फिस। दा बेवहाय एप्लिकेसन फिसआ ओरैबायदि होनदों SC ST एक्स सार्भिसमेन फिमेल ट्रान्सजेन्डार केन्डिडेट्स जायफोराहाय माइन'रिटिस इक'नमिकेलि बेकवार्ड क्लासेसआवहाय गोग्लैयो नोंथांमोना 250 रुपिस पेमेन्ट दाननांगोन। आरो गुबुन माखासे केटेगरियाव गोग्लैनाय केन्डिडेट्सफोराहाय 50 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन दै लोगोफोर। बेखौहाय बिथांमोना बुंदों। दा लोगोफोर बेवहाय माखासे गाइडेन्सफोर होनायफोरखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथांमोननि फरायनायाहाय दा बे फरायनाया बेसेबां जानांगोन नोंथांमोना बेसेबां फरायनायनिफ्राय नोंथांमोना बेवहाय इलिजिबल जागोन एप्लाइ खालामनो हागोन बे एसिस्टेन्ट लक' पाइलटनि थाखाय। दा बेवहाय बुंदों नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पासनिफ्राय जागायनानै नोंथांमोना मा नोंथांमोना डिप्ल'मा कर्स लानाय दङ, नोंथांमोना स्किल ट्रेनिं लानाय कर्स दङ, नोंथांमोना ITI कर्स लानाय दङब्ला नोंथांमोना हागोन होननानै बेवहाय बुंदों दै लोगोफोर। माथ्र'बोल' नोंथांमोना क्लास 10 पास नोंथांमोना मिनिमाम क्लास 10 पास नोंथांमोना SSLC मेट्रिक आनजाद पास नोंथांमोना मेट्रिक पास जाथारनांगोन होननानै बेवहाय लिरनानै होखादों दै लोगोफोर। दा बेवहाय नायना मोनदों जोङो नैबेवहाय आसामनिखौ नोंथांमोना नायनानै लादो लोगोफोर। बेवहाय जोंहा गुवाहाटि जन वाइसआव जोंहा दङ लोगोफोर। बेवहाय जोंहा पस्टआ बेवहाय गोबां बुरजा दं दै लोगोफोर। गुवाहाटि जन वाइसआवहाय ST फोराहाय जोंहा लोगोफोर बेसेबां बुरजा दङ 63 था दङ दै लोगोफोर। टटेल बेवहाय प्लास खालामनानै नोंथांमोना नायोब्ला गोबां बुरजा मोननो हागोन। बेवहाय माखासे केटेगरिफोरखौहाय राननानै बिथांमोना होदों जेरोखोम आनरिजार्भ जेरोखोम SC OBC WS बिदि रानना होदों दै लोगोफोर। बेनिफ्राय टटेल बेवहाय जोंहा गुवाहाटि जन वाइसआव नायोब्ला नोंथांमोननि टटेल 676 जन नोंथांमोना बेवहाय मोनदों जानांगौ दै लोगोफोर। बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोनाहाय। दा बेसेबांखिनि बेवहाय दं आरोखि लोगोफोर। दा अल इन्डिया बेवहाय 11,000 लोगोफोर 1,000 लोगोफोर नंगौ 11,127 आनो लोगोफोर टटेल बेवहाय बेसेबां दङ। दा नोंथांमोना जायफ्राहाय मेट्रिक पास दाख्लै थांनाय बावैसो समावहाय नोंथांमोना मेट्रिक पास जाबायमोन। दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना एसिस्टेन्ट लक' पाइलटनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर। नोंथांमोना खेबसे ट्राइ खालामनानै नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। इलिजिबल नंगौना नङा जायोना जाया नोंथांमोना खेबसे एग्जाम होनानै ट्राइ खालामनाय। नोंथांमोना जुदि एग्जामाव पास जायोब्ला नोंथांमोनाहाय साख्रिखौहाय मोननो हागोन लोगोफोर एसिस्टेन्ट लक' पाइलटखौहाय। दा बेनो लोगोफोर आं एसेबांखिनि
बाथ्रा गोलाव बुंनो सानासै लोगोफोर एसेखिनियाव आं भिडिअखौ फोजोबनो सानबाय आरो नोंथांमोना बे आंनि डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोना गोदान लेटेस्ट साख्रि बाख्रिनि जब्स नोंथांमोना स्किम्स राङारि अनसुंथाइ बेबायदिनो गोबां गोदान भिडिअ लेटेस्ट निउस आपडेट्सफोर मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जोबोद रेलेभेन्ट जाबाय लोगोफोर गासैबो आंनिफ्राय फिन खेबसेबाव नोंथांनिसिम गासैनिसिमबो इउटिउब फेमिलि मेम्बार्सफोरनिसिम नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाग्रोबावबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सी इउ एगेन टेक केयार लाभ इउ अल